आंनि ओमफ्राय बे बिनानाव आपकामिं एक्ट्रेस ओमफ्राय सिगाङाव दङ जोंहानि मादार होम मिनिस्टार जोंहानि आइ दङ ओमफ्राय लोगोसे सान दङ ओमफ्राय बिथिं आदा दङ हेलौ होनो हेलौ गोदान बोसोरनि जोङो माबा जानो थांनो नागिरदों पिकनिक सकियाव सकियाव थांनो नागिरदों जोङो सकियाव गोदान बोसोरनि फेमिलि एकेबारे गासैबो आंनि हजोंनि बिमा बिफा न'खरनिफ्रायबो माखासे बिथिंनिफ्रायबो हासबेन्डनि न'खरनि परियालबो गासैबो जमा सकियाव थांनो नागिरदों जोङो खैजनसो बुंलाय 60 जनसो जाखागोन गारियानो 7 खान जाबायना टिम्पुजों 7 खान जाबाय ओइ सिगाङावबो दङ गारिया ओमफ्राय नै उनथिंबो ओमफ्राय थांबाय माखासे सिगाङाव दानो मोनदिया गंब्रै थांबाय माबायदि मोनखो एन्ट्रिखौ गेटखौ आयै माबायदि मोनखो बेसे गंसेयाव 300 ओमफ्राय गंनैया फिसा गुसु आयौ 300 लाय मानि बारा होननायाव ओमफ्राय होनबालाय 200 होलांदों होनबाय साफाबो खालायनांगौ ना जायो बेबो नंगौ नंनायालाय 300 थाखा होनानै साफा इयाव फैनानै हाजोआ जोंथिंबो बिदिनो दंखाथारोमोन एखेसोना लामानि एसे डिफारेन्स जाबाय आरो लामाया एसे लेट जाबनाय नालाय फैसा बारा लोंनायनिफोराव जालांखांसिगोन नामा आयाबोथ' जेथिंबो थांनो हायो लामायानो बिदिसो नै फैफेराखैबा आंलाय बिथिं लामाखौ आंबो खाथियाव खानाया ओरै गुबाय थादों ओरैनो मोनबाय फुखिया होनोना फैबाबो आंहाबो गोसोआ खिनियावसो आं थादोंमोन सिगाङावनो सानदोंमोन गेटनिफ्राय बहुत फैया फैबावबायसोना दिनै मोनबावाखै दाबो लोगोफोरजों सफैजोब्बाय गासिबो मालायफोरा जागासिनो ओमफ्राय जिराय नै सब लागानो ओमफ्राय नै जोंना दाबो जायाखै नै जोंहानि आबैयो आइनि बिमा माबायदि मोनदों सकिखौ माबायदि मोनदों पुरा जंगलबारि मोनदोंना बै टाउन नंदोंमोन नामा टाउन बगामाथिया गुवारसिन आरो
Nongalai. Ơi. Ơi. Gede tarar à? Gede. Dason kalın tuh kalau yang Goदान बोसोरावनो जोंना सासो उपाय गैया मा खालामनो Gede dong ada ya? Gede dong ada? Nih gede Lihat tasnya Tasnya loh गोदैथार भुटाननि नंगौना नङा मिथिया बेस्ट कुवालिटि लिरनाय दं इन्डियान Itu neng sama sudah jangan neng kan ya kok Ang sana sama sudah jangan neng Stasiun mana? Jangan jaga deh saya Gede nunggu apa? Gede Ang kasih dendam मा होनो सखियाव फैबाय नै लाबेखौबो लोगो मोनफैबाय बिदिसो आरोना दा मानसिफोर जासोदों ओंख्रियाबो गोथावथार खोमा फिथाइयानो थाइसेबो गैला नै जागासिनो सासेया मालाय महरा बेलेग जायो सेन्ट्रेल गोदानखौनो मोजां हराखै दखानिया गबाय थानो नागिरो गराय गाखोनोबा मानसिफोर मैलासो गोजोमसै नै गासिबो जा होगा देखा जाएगा नै बोरला दं सिलाय गावनो हायो गासिबो गावजाजोबथारो गाखोजायोबो एसे गोलैगोन आंना आफा थालायानो हुख्रुबलाबायोहाय खावसे जिराय जागोनथ' खावसे जिराय जागोनथ' अबेयाव इयाव गाखोनो इयाव गाखोनोथ'
Oke. Coba yang kia. Tuh. Tuh. Baru gumi ya, lepas garuk ke. Mulai gak kerja juga. Mulai gak kerja. Ini nanya gak kerja mulai. Macam nak kena? Deh, gak kena. Nah ini tuh. Ini apa ya? Apa ya? Gak kena lah, nabi serana orgas nih malah gak kena kau. কিন্তু খুলুম না কষ্ট খাম না খুলুম না মনে Selfie, Pak. Dia seneng beriba jengna. Sera Sera nung jada Dia gini jatuh nak pun. Nah lah, umah bahan thade. Ayo Deh thade. माबायदि मोनदों सौकिखौ मोजां मोनदों टाउन नंदोंमोन फैलायो दहायो आं टाउनसो नंदोंमोन होननानै हाग्राबारिसो टाउनसो नंमारदोंमोन जोङो हाग्राबारिसो गाखोबाय दे आरो हाग्राबारि गाखोबाय आथिं मानि गाखोना फैबाय गोजौगाहाय मोजां गाहायदों मन्दिर नुबाय नोंसोरो आथिंफ्रा खामगोन नंना गाखोदों हा हाजो नालाय बिदिनोसै आरो ओइ माबा जना माबा गोजौ मा होनो गोजौ थांनानै नाहरनायसो मा माबि गायखौ नाहरनाय थांनोसै जाबाय Nih malah selfie lah sekarang. Video, hayan lagi kita. Hai. Fai nunggu. Oh bini udah Bormani na? Bormani, sampai jeng solo ke mana behai. So kiau. Ang deh. Awak dah. Biasa lah kali baba. अच्छा ही लगा. जों सानैया हाजो मा होनो मन्दिरखौ नायनो होननानै गाखोलांबाय गैया नायासै ओमफ्राय बैथिंबो दंमोन जायगाया खिन्थु थांनायानो जादिया ना थांनाय जादिया मोजां भिउआवनो थाङासै जों बैथिंमोन नामा उखैबाय ना ओमफ्राय Oi, kasih dah foreigner bayi. Sekarang kalian lu kayak bisa kamiau. Rep, lu bayi budeng lagi. समान Nunga, bebku tuh sih dia. Itu. नै हाजोफोरा नोंथांमोनाबो नायफैनो हागोन खेबसे जोंनि सौकिखौ जोंनिनो होनजायो सौकिया ना नायनो आं गेलेलांबाय जोङो नों खैबार आङो बे मासाव आयौ मासावसो जाबाय मासाव मानि मासावनो सिगांनिफ्राय माबासिम 24निफ्राय फैनानै 8 बार जाबाय औ बे केमेराजोंनो लुफायगासिनो आयौ बिराद मानसिफोरखौ फट' खामायगासिनो माला खेबहैबाय बिराद खामायगासिनो बिराद मालदारलै बियो मिथिबाय ना लोगोफोर
जाहैनि आगै जोंहाबो पिकनिक जाहैनि जोंना साहाबवा बिराद खस्थ' मोनबाय गाज्रिमोन दा जानाय दे अमा सावनाय अमा राव लालाय मा नांगौ न'निनो गारबोदो होनो न' मानसिफोरा दख'नासोनो गारबोदो ओइजों सानैया जासिनोखा जा गोथाव जाखादोबो अमा बेदर सावनाया बेयाव थानाया सिख्ला गोजा गासैबो नोंथांमोना गाज्रि मोननाङा ओरैनो माने पिकनिक हिसाबै एसे माबादों आरोना लादों आरोना बेदर माने जिखिनि आइटेम्स दङ नोंथांमोना बेफोराव गाज्रि साना आरोना खिन्थु जोङो लोङाखै जोङो ओरैनो बेदर
गासिबो नै जोंना बिब' दासुनि बिनानाव खारियालाय गोगोम जाबाय जाखांबाय लोंखांबाय बिदिनो थांसै आरो दसे थानानै नायबाय थाबानो जाबाय गाज्रि मोननाङा रायजोखौ नोंथांमोन मा होनो पिकनिकनि बेयाव मावबायबो मेंबाय
Ini barang itu,
जोब्बाय खानाया दा लास्टनि लास्ट मोसानोसै खनसे जाबाय बिब' बिनानाव मालायसो फायथारनायनि लांसै दे आरो गुदुं जायो खोमा ना मा सोरायो आं मिथिया आंनाव बिजाखै दा ओइ नै इसासो फैयाखैनो बेखौनोथ' माला थांबाय ना माखासेया बेयावनो फिनिशिं जाबाय माने डिएनबो जाबाय नोंथांमोना मोजां मोनोबा गोग्गोमैनो नायदो आरो साबस्क्राइबारखौ दोखो गावसिजोबना होदो बिदिनो नोंथांमोना गोदान गोदान भिडिअ नुबाय थानो मोनगोन एन्टारटेनमेन्ट एसेनोसै बाय बाय